थांनाय मोनाबिलियाव जों जेब्ला बेलासि 6 रिंगा समावहाय जोङो गासैबो लाइट गासैबो जों बेखौ खोमोरनानै थांजोबदों ओमफ्राय जों न'आव थांबाय न'आव थांनानै जाखां लोंखाङै जोङो उन्दुखांनायनि उनाव 12थासोआवसो जोङो बेखौ खबर मोननाय जादों आं लोगो साइकेलजों फैनानैहाय आङो जेब्ला नायफैदों अब्ला आंनि दखाननि बुस्थु मोनसेबो आङो बख'नो हायाखै जेबो आङो बख'नो हायाखै आरो रावबो जायफ्रा दै लुखौ मोननो फैदों बिथांमोनाबो सासेबो जेबो मावनो हाखायाखै खालि दै लुखौ मोननो हाबाय बिनि सिगां गासैबो आंनि जि जोम मेचिन कमप्लिटलि माने बियो खामजोबखाबाय आरो आं बे बुस्थुखौ आङो मेगनजों आं गावनो बेखौ नुफैनाय जादों आरो जानाया 12था मोनानि 12थायावहाय जादों मोनाबिलिनि 12थायाव जादों बे घटनाया थ' दा जादों होननानै बुङोब्ला कारेन्टजों जादों होननानै बुङोब्लाबोथ' माने आंनियावहाय मिटार बक्स गैया आङो आंनि दखाननिनो हा मालिकनिफ्रायसो आङो बोनानै लाबोयो आं मात्रबो फांखा गंसे सालायो ओमफ्राय इस्टारि आं गंसे सालायो आङो बेखिनिल' ओमफ्राय लाइट मोननै बेखिनिल' दं आङो बेखौल' सालायो आङो आरो बेनि अनगायै आङो जेबो माने सालायथावथाव बुस्थु आङो जेबो गैया ओमफ्राय जिथु मेचिन दङ बे मेचिनाबो गासैबो आथिंजों सालायनाय गोजासो बेनि मोनसेबो इउज खालामनाय बुस्थुआनो गैया आंनावहाय दा बेयाव खामनायावहाय आंनि गिबियाव आं बेखौ बुंग्रोनो सानबाय आंनि खुसेर मेचिन दंमोन बेयो गासै टटेल आं बानायनायाव आं गासै 85,000 थांदों बे आंनि टटेल बियो ओमफ्राय आंहा सिलाइ मेचिन दंमोन गासै 14था सिलाइ मेचिन दङ बे सिलाइ मेचिन गासैबो खामजोब्बाय ओमफ्राय दख'ना खमब्लाबो 6-7 लाखनि दख'ना दङमोन ओमफ्राय माखासे लन जोङो बन्दनाव लानाय लन दङ जोंहा मोनसे ओमफ्राय बन्दनावथ' बारा गैया 35,000नि बे लन दङ ओमफ्राय बावैसो जोङो उनावहाय जोङो बे गामि बिकास बेंक ना नै बिनिफ्राय सेल्फ हेल्प थ्रुयैहाय जों बेखौ माने 1 लाखसो जोङो बेखौ माने लन लानाय जादों आरो दायो सरकारनि सायावथ' आङो अनसुंथाइखौ आं बेखौनो लुबैयो आंहा दा एडमिसननिबो टाइम जाबाय 2 गथ'फोर फरायनाय दङ 2 गथ'फ्राबो जोबोद मोजाङैनो पास खालामदों दा बेखिनिखौबो आङो दाना एडमिसन खालामनानै होनो आंनाव माने जेबो रां थाइसेबो गैला ओमफ्राय जाखिनि डकुमेन्टस दं बे गथ'फोरनि बे डकुमेन्टसफोराबो कमप्लिटलि खामजोब्बाय गथ'फोरनि डकुमेन्टसफोरा नै दिनैहाय आङो हस्पिटालाव थांनानै बे खामानिखौ आं दिनै मावनो नागिरदोंमोन दा बेनिखायनो आं सरकारनिफ्राय अनसुंथाइ खालामो दे आङो बेयावहाय आङो माखासे स्टुडेन्टफोरबो लाखिनाय जायो सिलाइ मेचिन सोलोंनो थाखायहाय फोरोंनाय आङो इनस्टिटिउट दङ बेवहाय आं बेखौ लाखिनाय जायो बेनिफ्राय जों आं माखासे समाव आङो सार्टिफिकेट बिथांमोननोबो हरनाय जायो बेनिफ्रायनो आंनो माने दा आंहा जेबो हा-हु जेबो गैया आंना बेनो थांनानै थानायनि लामाया बेनो आङो बे दखानखौ गिबियाव जों संसार जाजेननायनिफ्राय 50 थाखानिफ्राय आङो स्टार्टिं खालामनाय मानसि आं बेजोंनो आंनि जानाय लोंनाय गथ'फोरनि फरायनाय गासैबो एभ्रिथिं खामानिखौ आं बिनिफ्रायनो आङो मावनाय जायो दखान होनाया आङो दिखियाजुलियावहाय 12 बोसोर होनाय जादों दिखियाजुलि लावदांगि सेन्टारावहाय बिनि उनाव आंबो फैनानैहाय आं दिनै 8 बोसोर जाबाय बे बोलांगुरियाव फैनानै आङो 8 बोसोर आं दखान होनाय जाबाय आरो दा आंनिफ्राय आंनि न'आ 1 किल'मिटार गोजानावहाय आंनि मुङा बिनल नार्जारि आंनि गुबै गामिया जाबाय 2 नं फुरादिया आङो पस्ट अफिस बोलांगुरि थानाया बिजनि ओमफ्राय डिस्ट्रिक्टआ चिरां बयबो बेयावहाय नुजाफैनानैहाय आंनि जि प्रब्लेम जादों बे प्रब्लेमखौ एसे नायफैनायनि थाखाय आं गिबियाव हामबाय होग्रोदों दा आं माने बेखौ बुंनो सानदों आरोना जे आङो बे दखानखौहाय आं माब्रै स्टार्टिं खालामदोंमोन माने आंहा जेबो इडुकेसन गैया आरोना आङो एसेल' ओरैनो जास्ट एलपिआवल' हाबनाय ओमफ्राय आङो बेखौहाय माने 2001 निफ्राय माने आङो बे खामानिखौ आरोना सिलाइ मेचिनखौ माने सोलोंनानै बेखौ मावनानैहाय आङो जिबनाव मोनसे माबा मोनसे मावना जागोन बिदि साननाय मोनसे टारगेट दंमोन आरोना ओमफ्राय बे टारगेटखौ आङो 2007आवहाय साक्सेसफुल खालामदों आरो ओमफ्राय बिनिफ्राय आङो माने फार्स्ट डिभिजन लानानै फैदों बेखौ सोलोंनायाव ओमफ्राय आङो 2008 निफ्रायनो आङो बे खामानिखौ स्टार्टिं खालामदोंमोन आरो सिख्लायावनो ओमफ्राय 2008 निफ्राय बेखौ स्टार्टिं खालामनानैहाय ओमफ्राय सनितपुराव आं बे खामानिखौ मावबाय थादोंमोन ओमफ्राय बेजोंनो आङो आंनि न'खरखौ दादों आरोना आंहा जेबो गैया माने आङो जाय न'खराव हाबा जादों बेयावबो माने जेबो गैयाखौनो होननांसिगोन आरोना माने आं बेजोंनो न'खरखौ सोलिगासिनो दङ ओमफ्राय गथ' सानैखौ आं बेजोंनो फोरोंदोंमोन ओमफ्राय लोगोसे आङो माने आंहा मोनसे सिमां दंमोन आरोना जे गोबां मानसिफोर दङ आंबादि लेखाफोरा माने इसेबां रोङैफोर दङ दा आङो माने
बिसोरनि लाइफआवबो बिसोरबो माबा मोनसे एसे बेफोरबायदि सोलोंनानै आखाइनि हाबा मावनानैहाय बिसोरबो जाहाथे जिउआव आवगायलांनो हायो बेखौ आं साननानै माने गोबां खस्थ' खालामनानै आं माखासे मेचिनफोरखौ बायदोंमोन आरो गासै 14टा मेचिन दङ ओमफ्राय आं बेयावहाय स्टुडेन्टफोरखौ लानानै माने बिसोरखौ फोरोंदोंमोन आरो फोरोंबोबाय थादों आङो बेयाव फैनानै 2018आव फैदों 2018आव फैनायजों लोगोसे आं माने बे फोरोंनाय खामानिखौ बेयाव स्टार्ट खालामफैदों आरो ओमफ्राय गोबां स्टुडेन्टफ्राबो रोंनानै थांबाय ओमफ्राय बिसोरबो बेबायदिनो दखान बायदिसिना हैदों आरो ना ओमफ्राय दा माखासे एडमिसन लाफैगासिनो दंमोन बिसोर माने जास्ट सप्तासेल' जादोंमोन आरो सोलोंनायफ्रा माखासे माबानिया जोबनानै बेबायदि आरो ना ओमफ्राय बेजोंनो आङो लासै लासै लन लानानैहाय दखानखौ एसे फेदेरलांगासिनो दंमोन ओमफ्राय आङो बेजोंनो मा होनो एसे मालफोरबो सोदोंमोन आङो दाख्लै लन लानानैहाय ना गासै माने बिदिनो माला आंना माने जेनेबा माला जि जोम दङ बिसोरो 8 लाखफोरनि जागौमोन आरो ओमफ्राय बिदिनो बुस्थु बाहिनिफोर बेफोरखौ लानानै बेसेबांसो जागोन बेखौ आं माने डाइरेक्टलि माबा होनो हायाखै आरो ना बिदि दङ आरो ना बिदिमोन आरो ओमफ्राय दा आंहा जेबो खेथि आबाद जेबो गैखाया आरो ना जास्ट बेजोंनो आं सोलियो ओमफ्राय दा आंहा माने गासिबो खामजोबखाबाय आरो आं माने खुसेर मेचिनबो मोनसे दाखालिसो लायदोंमोन ओमफ्राय बेबो दिनैहाय शुक्रबार खालि फार्स्ट माने बेखौ जात्रा खालामदोंमोन ओमफ्राय नै दिनैहाय खैला मैला बाजाराव लांनो गोनांमोन आरो ओमफ्राय दा बेबो माने खामजोब्बाय आरो ना गासिबो खामजोब्बाय माने जेबो गैला आरो मथथे आंहा जेबो राहा गैला आरो दायो आंनि मुङा सुसिला गयारि माने